खुलुमबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं चिरां जिल्ला रुनिखाता ओनसोलाव बर' बिजोंजों फरायनानै जाफुंसार जानो एबा गोग्गानाय लाबोनो हादों थरेना जुरिना बसुमतारिया। रुनिखाता इउएन एकाडेमि फरायसालियाव बर' बिजोंजों फरायनानै सेथि थाखोआव मेट्रिक आनजाद उथ्रिसार जानो हानाय फरायसा मदम दक्षिणगाव गामिनि थागिबि हिरेन बसुमतारिनि फिसाजो थरेना जुरिना बसुमतारिया NTA जों खुंजानाय NEET 2022 आनजादाव उथ्रिसारना बरपेटा फखरुद्दीन आली आहमेद मेडिकेल कलेजाव MBBS एडमिशन लानो खाबु मोनबाय होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं साउथ करियायाव 150 सुबुंनि जिउ गोमादों। मिथिनाय बादिब्ला साउथ करियानि राजथावनि सिअलआव साउथ करियानि सुबुंफ्रा हेल'विन फोरबो फालिदोंमोन। उनाव रोजा रोजा सुबुंफोरनि खारनायाव 150 सुबुङा आथिं गासिन जानानै जिउ गोमादों आरो 150 सुबुंफोरा जखम जादों होनना मिथिनो मोन्दों। मख'जाथावदि जिउ गोमानाय सुबुंफोरनि गेजेराव 19 जना गुबुन हादरनि सुबुंफोरमोन होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं सोनाब दिल्लीयाव अर खामनानै 40 बोसोरनि सासे सुबुङा जिउ गोमादों। जाथायनि सोमोन्दै मिथिनाय बादिब्ला मैया रबिबाराव सोनाब दिल्लीनि बाबा हरिदास नगरनि ओनसोलाव मोनसे दखानाव अर खामदोंमोन। बे दखाननि बिगोमाया अरुण कुमारमोन आरो बे अरुण कुमारानो अर खामनानै जिउ गोमानांदोंमोन होनना डिप्युटी कमिशनार अफ पुलिस एबा DCP हार्षा वर्धना फोरमायदों होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं दालां बायनानै 60 बारा सुबुंफोरा जिउ गोमादों। बे जाथाया जादों गुजरातआव। मिथिनाय बादिब्ला बे दालांखौ गुजरातनि मरबीनि मक्सु दैमा सायाव थानाय दालाङा मैया रबिबारनि बेलासि समाव बायनानै बेयाव थानाय 60 जननि बारा सुबुंफ्रा दैमायाव गोग्लैलांनानै जिउ गोमाजानो गोनां जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे दालाङा 100 बोसोर जाफ्रामनायमोन होनना मिथिनाय जादों। बाथि रादाबाव दं बर' थुनलाइ मुलुगखौ जौगाहोनायाव आइजो बर' लिरगिरिफोरनो जायगा जगायनानै होनाय आरो बर' थुनलाइ सोरजिनायाव आइजोफोरखौ गोख्रों बिफाव लाहोनायनि नोजोरजों थांनाय 2018 मायथाइयाव जोनोम मोननाय बर' आइजो लिरगिरि गौथुमनि बानजायनायाव मैया बिजाब बेखेवनायनि मोनसे हाबाफारि खुंनाय जादों। क'क्राझार सरकारि फरायसालिमानि सावराय नाब्लाङाव खुंफुंनाय बे बिजाब बेखेवनाय हाबाफारियाव गुबुन गुबुन आइजो लिरगिरिफोरनि सुजुनाय गासै गांजेसे बिजाबफोरखौ मैया बेखेवनाय जायो। मख'जाथावदि BTC सरकारनि रांखान्थि मदद मोननायजों दिहुनजानाय बे गांजेसे बिजाबफोरखौ बेखेवनानै होयो गुवाहाटी मुलुग सोलोंसालिनि फकलर रिसार्च गाहाय बिफानारि डक्टर अनिल बर'आ। लोगोसे बर' आइजो लिरगिरि गौथुमनि 19थि गाम्बारि लाइसिखौ बेखेवनानै होयो साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि कौशला ब्रह्मआ। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनियानोमोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामो दाबाव आरो बेल आइकनावबो थुनानै ला जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।